गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। भारतखौ फेजेनना अस्ट्रेलिया आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप चेम्पियन जाबाय। वर्ल्ड कप चेम्पियन ट्रफिखौ अस्ट्रेलियानि अलराउन्डार बेट्समेन मिचेल मार्शआ अपमान खालामबाय। बे सावगारिया खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव गोबां सावरायजादों। आईसीसी वर्ल्ड कपनि फाइनालाव भारतआ अस्ट्रेलियानि आखायाव जेनबाय। मैया जालांनाय आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव क्रिकेट बुहुम कापनि फाइनालाव भारतनि क्रिकेट हानजाया गिबि बेटिं खालामना 50 अभाराव 240 रान बुनानै अस्ट्रेलियानो 240 राननि टार्गेट होयो। अस्ट्रेलियानि हानजाया नैथि बेटिं खालामना 43 अभारावनो देरहानो हायो। भारतनि क्रिकेट हानजाया गावनि हादरनि जेननाया हादरनि क्रिकेट अनसायारिफोरनि गोसोआव हाजासे दुखु मोनहोदों। थांनाय गोलाव 20 बोसोर सिगां 2003 मायथाइयावबो अस्ट्रेलियाजों खोला आफ्रिकायाव भारतनि क्रिकेट हानजाया फाइनालाव जेनदोंमोन। मख'नो गोनांदि अस्ट्रेलियानि अलराउन्डार बेट्समेन मिचेल मार्शआ वर्ल्ड कापनि सनमानगोनां ट्रफिखौ आथिंजों गानानै सनमान गैयै खालामदों। बिथां मिचेल मार्शनि बे हाबाखौ मुलुगनि क्रिकेट अनसायारिफ्रा गोख्रों रावजों सोंखारदों। मख'नो गोनांदि बिथांनि बेबायदि बुहुम कापनि चेम्पियन ट्रफिखौ डिरेसपेक्ट खालामनाया बयखौबो दुखु मोनहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अस्ट्रेलिया हादरनि थाखाय बे आथिं होनाया जेबो असनमान खालामनाय जाया। उत्तराखन्डनि सुरंग लामा बानायनायाव गुदुं सिङाव थाबना थानाय मावदांसाफोरखौ दासिमबो रैखाथि होनो एबा बोखांनो हायाखै। खौरांनि बायदिब्ला गासै 26 खामानि मावग्राफ्रा गुदुं सिङाव लामा मोननै ओंखारबोनो हायाखै। रैखाथि हानजाफ्रा रैखा खालामनो नाजादोंब्लाबो गोबां सान बारलांबाय। मख'नो गोनांदि क'क्राझारनि सानै बर' फिसायाबो बे समाव गुदुं सिङाव थाबना दङ। बिथांमोननो पाइपनि जोहै जाग्रा मुवा मुलि बायदि जगायहरदों। सुरंग सिङाव लाइटारि गासिबो आबुं जाजोब्बाय होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मोनसे खौरांनि बायदिब्ला बै सुरंग बानायनाय जायगायाव नाग देबीनि मन्दिर दंमोन। बे मन्दिरखौ सिफायना सुरंगखौ बानायनाय जादोंमोन, जायनि थाखाय बेबायदि जाथाया जादों होनना ओनसोलनि सुबुंफ्रा बुंसोदों। रैखाथि होनायनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया उत्तराखन्डनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामीजों जानबुंनि गेजेरजों सावरायदों। गाहाय मन्त्रिया उत्तरकाशीनि सुरंगआव थाबथाना थानाय मावदांसाफोरनि रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिनि सोमोन्दै बे समाव खौरां लादों। पीएम मदिया बुंदोंदि मिरु सरकारा गोनांथार रैखाथि आगजुफोर आरो फुंखाफोर जगायगासिनो दङ। मिरु आरो रायजोआरि एजेन्सिफोरनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनायजों मावदांसाफोरखौ रैखाथि बोखांनाय जागोन। थाबथाना थानाय मावसाफोरनि गोसोखौ हमथानानै लाखिनायनि गोनांथि दङ होननानै उत्तराखन्डनि सीएमआ बुंदों। नोंथांमोना देरहानो हागोन 4 लाख, 2 लाख, 1 लाख आरो 10,000 रांनि बान्था। जायनो देरसिन ना बोननो एबा बोखांनो हागोन बिथाङानो 4 लाख रां मोननो हागोन। सेथि बान्थायाव 4 लाख, नैथि बान्थायाव 2 लाख आरो थामथि बान्थायाव 1 लाख रांखौ मोननो हागोन। ब्रैथिनिफ्राय सा 30नो 10,000 राङै बान्था होगोन। उदालगुरि जिल्लानि फेरगाव हारसापारा उदमारियाव जागोन ना बोननाय बादायनाया। बिथांमोना बुंदों बे ना बोननाय बादायनायाव जायफोर बिथांमोना बाहागो लागोन बिथांमोना 2,500 रांनि जइन्ट फिस होनांगोन। जाय बिथांमोना बादायलायनो गोसो बिथांमोना 9101206830 जानबुं नम्बराव थोंजोङैनो खौरां लानो हागोन। खम सुदाव लन लानो हागोन आरो सम जाबोला सुख'नांगोन। नोंथांमोना गोनांथि समाव रांनि आंखाल जादोंब्ला मबाइल एपनि गेजेरजों एसे खम बिबांनि सुदाव लन लानो हागोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव एपनि लिंकखौ होदों। नांगौब्ला लिंकनिफ्राय डाउनलड खालामदो आरो मोजाङै मिथिनोब्ला डिसक्रिपसनाव WhatsApp लिंकखौ होदों, रायज्लायहरनो हागोन। राजखान्थियारि गेदेरथार खौरां। बिटिआरआव राजखान्थिनि दुंबुर बारबारदों। दिनै मिरु बिपिएमनि बानजायनायाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव सानसेनि हाबाफारि लानानै हानजायै काररेलि हाबाफारि बानजायदों। बिटिसिआव गोख्रों गोहोगोरा सोरखार लाबोनो एबा बिपिएमनि सोरखार लाबोनो गोख्रों राजखान्थियारि बारहावा लाबोदों। थिग बिदिनो 13 नं समस्तिनि गासै बिपिएफ हानजाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा समाज सिबियारि एबा आथिखालनि बिपिएमनि गोख्रों मावथि जिसुआ सुमफ्रामारि बिथांजों लोगोसे लोब लोबै बाहागो लादों। बिटिआर आरो बिकेडब्लिउएसनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। फैगौ 24 नभेम्बराव भारत सरकारा आबसु बिटिआर सरकार, आसाम सरकारा बिकेडब्लिउएसखौ लानानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै सावरायगोन। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायनि गेजेरजों
बिटिआरनि गोनांथार दफाफोर आरो BKWSनि गोनांथार दफाफ्रा मावफुंजागोनखौ आसा खालामदों मानोना दासिमबो बिटिआर आरो BKWSनि गोनांथार दफाफ्रा मावफुंजानायखौ नुनो मोनाखै। भारतनि फुटबल अनसायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दासान्दि हादोरजों हादोर फिफा बुम कापनि क्वालिफायार्स मेचआ सोलिगासिनो। थांनाय गिबि मेचआव भारतआ कुवेट हादोराव फेजेननायनि उनाव नैथि मेचखौ गाबोन एबा 2 नभेम्बराव गोहोग्रा हादोर काटारनि हेंथायै गेलेगोन। गाबोन मोनाबिलिनि 7 रिंगायाव ओडिशा भुबनेश्वरनि कलिंग फुटबल स्टेडियामाव बे गेलेनाया जागोन। बे गेलेनायखौ मबाइलाव जिअ टिभिनि सनि 10 चेनेलाव आरो सनि लाइभआव नायनो हागोन। भारतनि फुटबल हानजाया दायो गोख्रों साखाफारा जागासिनो। मख'नो गोनांदि भारतनि हानजाया बिदिनो गोख्रों गेलेना देरहालांबाय थायोब्ला एबा एशियानि AFC एशियान फुटबल कनफेडारेशननि 8थि रेंकिंनि गाहायाव फैयोब्ला भारतआ 2026 मायथाइनि बुहुमनि देरसिन गेलेनाय फिफा बुम कापआव गेलेनो खाबु मोनगोन। दायो भारतनि AFC रेंकिंआ 17थि सारियाव दङ। गसाइगाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सफैनाय लोगो लोगोनो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जानाय हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनैबो गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव BPF दोलोनि 7 दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। बे 7 जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दिनै MLA जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोना बरायनानै लायो। दिनै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरनि मुंफोरा फारियै गसाइगाव जिल्ला माइनरिटि सेल BPFनि लोगो आफादगिरि मोहाम्मद आमिनुल इस्लाम, बावरागुरि प्राइमारि BPFनि आफादगिरि राजु ब्रह्म, बिन्नाकाटा प्राइमारि BPFनि बारग' आफादगिरि मन्जित दैमारी आरो हिरा बसुमतारी बिथांमोना BPF दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। बिथांमोनखौ इउपिपिएल दोलोआ गावसोरनि दोलोआव बरायनानै लायो। नेशनेल नृत्य गुरु राजेश्वरी सन्मान बान्था मोननो हादों बर' फिसा सायास्रि बसुमतारीया। बिथांनिनो सोलोंसा सानै पनिता स्वर्गयारी आरो गनायस्रि गयारियाबो भारत नाट्यमनि सल' मोसानायाव सेथि आरो नैथि बान्था देरहादों। बिथांमोना ओनसोलाव गोजोननाय लाबोदों। सोनाब बेंगल कचबिहारनि सुरुचि कला केन्द्र आरो उत्कल जुब सांस्कृतिक संघ कटक उड़ीसानि जुथाइ बानजायनायाव नेशनेल कचबिहार डान्स एन्ड मिउजिक फेस्टिभेल 23 खुंनाय जादोंमोन। सुरुचि कला केन्द्रनि सुकान्त सरनियायाव साननैनि हाबाफारिजों खुंनाय हाबाफारियाव गोबां थाखोनि मोसानाय बाननाय जायो। बेयाव आसामनि बाक्सा जिल्लानि हुजुवा सिमलायाव फसंजानाय नृत्यसाया कला आंगननि गोरायुं सायास्रि बसुमतारीनो नेशनेल नृत्य गुरु राजेश्वरी सन्मान गथायो। लोगोसे बिथांनो सानै सोलोंसा पनिता स्वर्गयारिया भारत नाट्यम मोसानाय सल' आयदायाव सेथि आरो गनायस्रि गयारिया नैथि बान्था मोननो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर थाबाय। थेंक इउ स' माच।